हानिराम ब्रह्मखौ सिनायो? आं सिनाया बेखौ। रनजित बसुमतारिखौ सिनायो? रनजितखौ सिनायो आं। दा जोंखौ इउपिपिएलआव थानायनि जोंखौ मा होनो जों जेबो होना आरो जों गियाबो सिगिजाबाबो जेबो होना आङो। गावसोर मा होननानै थायो थाथोंसै, सिगियो ना मायो बायदिसिना होनदोंनो आरो दा आं जेबो होना। जों दखानावनो थानानै जायो। जेम्सआ माबायदि मावदों? जेम्सनोलाय गोदो आंनि फिसाया खर'आनो बिगुरानो थायाखैमोन होमबाबो दरखास्थ हरबाबो दा एसेबो हराखै आंनो। दरखास्थ हरबाय सोंहैयो हरा, बिहैबाबो हरा थाइसेबो। आंनि फिसाया 7 बोसोरावनो खर'नि खानाय बिगुरानो दोंसेबो थायाखै खानायानो। बङाइयाव लांनोबो थाखा गैया फैसा गैया जादों होनबाबो रावबो जेबो थाइसेबो बिनानै होआखै। जोङो दा ट्रेक्टरावनो होगोन, जों जेब्लायबो अराय सम आदा रनजितखौनो जों मदद होबाय थागोन जेब्लायबो। सोर बिजाथिनाव भट होगोन? जोङो बे रनजित सारनोनो होगोन। मानो होगोन? जों मोजां मोनो। जों दखान बाजारनि थाखायबो जोङो सायज मोनदों 5000। सरकार गोदान फैनायनिफ्राय अरुण'दयखौ दानजादों। आं माबानिफ्राय मोनाखै, अक्ट'बरनिफ्रायनो सिगां मोनदोंमोन। जोंनि प्रमद सार जानायनिफ्राय 5000बो मोनदों दखान सलायनो आरो अरुण'दयखौ मोनदोंमोन आरो। ओमफ्राय दा गैया, बिसोर जै अक्ट'बरनिफ्राय सोलायदोंबो आं मोनाखै। ओंखायनो आं दा जेरावबो होआ, बे ट्रेक्टरावनो थाबावगोन। 6 बोसोर बिपिएफआव थाबोबाय, थाबोनानै इउपिपिएल ओंखारनायनिफ्रायनो आं इउपिपिएलआवनो थादों। गोदो बिपिएफआव थानाय समाव एफाबां फिसाफोर साब्रै साबाबाबो साथा गंसेबो होजायाखै आं। फिसाफ्रा अखा थिंग्रिं स्कुलाव थांबाबो जेबो होआमोन। इउपिपिएल जानायनिफ्रायनो आं दा इउपिपिएलआवनो थादों आरो। दा जोंखौ इउपिपिएलआव थानायनि जोंखौ मा होनो जों जेबो होना आरो जों गियाबो सिगिजाबाबो जेबो होना आङो। गावसोर मा होननानै थायो थाथोंसै, सिगियो ना मायो बायदिसिना होनदोंनो आरो दा आं जेबो होना। जों दखानावनो थानानै जायो। दा भटखौ इउपिपिएलनो होगोन? जों इउपिपिएलआवनो थायो। दस्रायाव होनो थिनबाबो आं होआ। मानो होगोन इउपिपिएल? आं इउपिपिएलखौनो मोजां मोनो। इउपिपिएल जाजेननायनिफ्रायनो जों अनसुंथाइ मोनबोदों, दखाननि मोनदों, बिदिनो फिसा फिसौ फोरोंनायाव सहाय मोनदों। थाइसे थाइनैबाबो अरुण'दय हाबनायजों मान्थलि फिस होनो हादों, लेखा फरा बायना होनो हादों। जोंखौ दा बायदिसिना होनो आरो जोंथ' गिया। सिरि सिरि मा होनो होनबाय थाथों। दखानाव थानानैबाबो जों इउपिपिएलआवनो थानानै जायो आरो। हानिराम ब्रह्मखौ सिनायो? आं सिनाया बेखौ। रनजित बसुमतारिखौ सिनायो? रनजितखौ सिनायो आं। गोदोनिफ्रायनो खस्थ' सोलिबोबाय, ओंखायनो बायदिसिना सिगिजाबाबो जों जेबो होना। होनग्राया होनबाय थाथों होननानै जों सिरि थानानै जायो आरो। जेम्सआ माबायदि मावदों? जेम्सनोलाय गोदो आंनि फिसाया खर'आनो बिगुरानो थायाखैमोन होमबाबो दरखास्थ हरबाबो दा एसेबो हराखै आंनो। आंनि फिसाखौ खामला मावनानैनो फोसाबनो हादों। दरखास्थ हरबाय सोंहैयो हरा, बिहैबाबो हरा थाइसेबो। आंनि फिसाया 7 बोसोरावनो खर'नि खानाय बिगुरानो दोंसेबो थायाखै खानायानो। बङाइयाव लांनोबो थाखा गैया फैसा गैया जादों होनबाबो रावबो जेबो थाइसेबो बिनानै होआखै, अनाखै आंखौ। जेम्सआ देरहानानै दंखायोमोन। जों जेम्सजोंबो थाबाय थाखादों, हाग्रामानोबो भट होबाय थाखादोंमोन। एफा गोबाव भट होबोबाय होनबाबो जोंखौ थाइसेबो अनाखै। आंनि फिसानि खानाय दोंसेबो थायो गाराय जानायावनो आं नोगोद दुखु मोनबोदों। इउपिपिएलआव हाबनायनिफ्रायनो आं अरुण'दय मोनबोनायजों माजोंनो फिसाखौ फोरोंबोनो हादों। औ, बिनि थाखायनो आं मोजां मोनो आरो इउपिपिएलखौ नागारनो हाया। खारन जों मान मोजां मोनो होनलाय इउपिपिएलखौहाय 17 बोसोरावहाय जोङो
थाबाय माने थाबोबाय जों इन्दिबिफोरनि थाखायबो जों बुहुद मदद होदों आंनि न'खरा इन्दिबिफोरनि थाखायबो केस जादों खेबथाम खेबब्रै न'आखौनो गावफ्लंफैदों जोङो दा 17 बोसोराव थायै थायै थालाबो जों दा जेबो मोनालाबो सुख मोनजानाय हिसाबै जों बुहुद मोजां मोनदों आरो रनजित बसुमतारी औ जोङो दा ट्रेक्टरावनो होगोन जों जेब्लायबो अराय सम आदा रनजितखौनो जों मदद होबाय थागोन जेब्लायबो जों दा सुख सान्ति हिसाबै जेरावबो फ्रि हिसाबै जों थाबायनानै मोनजादों रंजादों जों बेखौनो मोजां मोनो बेनिखायनो बिफाफ्रा सिगांबो जोंखौहाय अनेक खालामबोदों केस जादों जों लिंहरदों चेयारमेनफ्रा बिदि होननानै बुंदों जोंखौहाय नोंसोरनोलाय मा नांगौ होननानै जोंखौहाय बुंदों जों बुहुद दुखु मोनबोदों जोंनि फिसाइफ्रा गारि सालायनानै जानो हायामोन बुजायोमोन लामायाव सामायाव लामाफ्रा आन्दाया जस गंफाजोंनो गारि सालायो खारखुमानाङो न'आवबो ओंखाम सुख मोनजाया दिनैबो गाबोनबो गावथाजानो थाङो जों बुहुद बिखायाव दुखु दं जों फिसाफोरखौ लानानै खारन जों इन्दिबिफ्राबो जोंनि बर' हारिनि फिसा हिसाबै जों दुखु मोनो बेबायदिखौ दाजाथों होननानै बेनिखायनो 17 बोसोरखौ जों नेवसिलांबोखाबाय नालाय दा इउपिआ फैनाय हिसाबै जों मोनजालाबो सुख मोनबाय आरो गोसोआवबाबो बुहुद गोजोननाय मोनो बेनिखायनो जों ट्रेक्टरनि सावगारियाव जेब्लायबो भटखौ होबाय थागोन आरो जों बेखौनो जों लुबैयो जेब्लायबो आं बिनिनो आमथेखा आमलायगुरि सोर बिजाथिनो भट होगोन जोङो बे रनजित सारनोनो होगोन मानो होगोन जों मोजां मोनो जों दखान बाजारनि थाखायबो जोङो सायज मोनदों 5000 जोङो बै बाराव देरहानायाव जेनेबा जोङो दा बिराद सुख सान्ति थांनो फैनो मैगं थाइगं बेफार गेलेनो बिजनि टाउनफ्राव जोङो मोना गुना फैयो मालाबा जोङो हाथाइनिफ्राय आमथेखानिफ्राय जों न'सिम थांनांगौआव मालाबा समाव जों फयमोन लोंनाय जानाय जों लामाफ्राव लोगो मोनोमोन दा बिराद सुख सान्ति मोनदों आरो जोङो सिगांनिफ्रायनो जों इउपिपिएलआवनो होबाय थाखायो दाबो जोङो बे ट्रेक्टरावनो जों रनजित सारनोनो जोङो होगोन आरो भटखौ जोङो दा दखान सहरनि थाखायबो जेनेबा जोङो एसे एनै सायज मोनबाय दा बिनि थाखाय जों औ इउपिपिएल दोलोनिफ्राय जों 5000 जोङो सायज मोनदों आरो दखाननि नामै जों मानो मिसाखौ बुंनो बेनोसै आरो गोजोननाय औ होगोन देरहाजानायखौ लुबैयो जोंबो दा मबाइलफ्राव नायनानै अनेक गोजोननाय मोनदों दा जोंबो सुख सान्ति नांगौना जोंहाबो फिसा फिसौ दङ ओरै थांनो मानो माबाफोर मोनसे उनफ्राव देरहाबायोबा सुबिदाफोर मोनबाय बायो खोमा बेनि थाखायनो बिसोरोलाय गावसिनि ओरैनो धेमालि खोथा जोंबो रोङा नङा रोंगौ जोंबो नायनानै बुजियो सोब जाथियानो दाथ' सापर्ट होबाय मैयाबो जोङो प्रमद सारखौ जों नांगोलफाङायाव थाङाखैबाबो जोङो नुहुरबाय मबाइलाव गोजोननाय फैदों बिराद धन्यबादसै आरो सारफोरमोननि थाखाय जोंथ' मावनायबो नुवाखै जों मोनाखैबो बिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै जोंलाय दानिल' नंला जों रान्दि मानसि जोङो थाखा फैसाबो मोनाखै जों आजिलाय जोङो 17 बोसोराव जोङो होबोबाय थाबोबाय नै जोङो बै बारा 5 बोसोरनि उननिफ्राय जोङो इउपिपिएलआवनो जों भट होगासिनो आरो माबायावनो होखायो ट्रेक्टरावनो बोसोरे ओमफ्राय आं बे जै सरकार गोदान फैनायनिफ्राय अरुणाचल दानजादों बिपिएफआ दानना होदों बिपिएफ दानखोना सोर दानखो ओमफ्राय आं माबानिफ्राय मोनाखै अक्ट'बरनिफ्रायनो सिगाङाव मोनदोंमोन जोंनि प्रमद सार जानायनिफ्राय 5000बो मोनदों दखान सलायनो आरो अरुणाचलखौ मोनदोंमोन आरो ओमफ्राय दा गैया बिसोर जै अक्ट'बरनिफ्राय सोलायदोंबो आं मोनाखै ओंखायनो आं दा जेरावबो होआ बे ट्रेक्टरावनो थाबावगोन आं बे हान्जाखौनो मोजां मोनखायो जों दखान होयो नालाय लामा सामा जोंहा सुख जाबाय दा थाबायनो गोदोथ' हायामोन नालाय दा मोजां मोनो आरो आं बे ट्रेक्टरखौनो आंनिया 7 जन दं गासिबो ट्रेक्टराव होजोबो आंनि आन्दारावनो दंजोबो दा साननैसोनि उनाव बिधान सभानि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं माबायदि थाग थियारि जानानै दं सासे बे सिडली समस्तिनि सासे भटार्स जानानै आंथ' बे फेरेंगा सारखौनो आसा खालामनानै दङ देरहागोन साननानै माने जोंथ' दानि इंले बे अपोजिटनाव थाबाय थानानै आजि नाजालाबो खुनुरखम हाबायमोन खिन्थु आरो गोग्लैफिननायाव बिराद माबा जानानै थादों आरो मानसिया मानो होगोन फेरेंगा सारनो जोङो जानाखि बै माबानि गोदो आन्दलननिफ्राय जों स्टार्टिं खालामबोफादों ओमफ्राय बेवहाय एकदम बेखौ माबोरै जाफुंगोन बेखौ लुबैयो जों
सभानि बिसायख'थि बियो खुंजानो थांगासिनो दं बे सिडली 19 नं सिडली चिरां समष्टिनि जानानै माबायदि थागथियारि जानानै दं बे ओनसोलनि भटार जानानै दा जोंथ' मथा मथि UPPL हिसाबैहाय जों थागथियारिनो दंखायो जों सिगाङावबो UPPL हिसाबै जों जेनखायाखै माने थांनाय बाराव जेननाया ओरैबायदियाव जेनहैदों जेनेबा जोङो माखासे बै मुस्लिमफोरनि भट मोनैयाव जोङो एसे उसुबिदा जाहैदों आरोखि जोंहा दाथ' बर्थमान जों नुबाय मैयाबो जों बा दाख्लैफोरनिफ्राय सिगांनिफ्रायनो गिदिंबाय थाखादों बे गिदिंनायाव दा एसे एनैबाबो नुबाय जोङो मुस्लिमफ्राबो दा जोंनियाव होगोन आरोखि बे हिसाबैहाय जोंहा जोंनि रन्जित बसुमतारीखौ देरहागोना खाथां आरोखि एकदम रन्जित बसुमतारीनो मानि थाखाय भटखौ होगोन बे जोंनि जेनेबा निसिमा हिसाबै बा सिडली चिरां समष्टि हिसाबै आरो जोंहा जेनेबा दस्राथिं डेभेलप जादोंबाबो जोंनि निसिमा हालामावहाय एसे गोग्लैसोनाय बायदि जानानै दङ बे हिसाबै सिगाङावहाय 17 बोसोर जेनेबा BPF सरकार खुंनानै थांबाय बे हिसाबै जोंनि लामा माखासे थाबायनाय हान्थामेला बेफोरखौ जेनेबा बिसोर नायसनाखै बे हिसाबैनो जोङो जोंनि फेरेंगा सारा मोजाङै मोजां मावगोन बेखौ जों आसा खालामनानै दा जों फेरेंगानोनो भटखौ होगोन आरोखि जों UPPL हिसाबै एकदम थागथियारिखासै जोंना